हेल' लोगोफोर आंनि रिबुल हाजोआरि ब्लगाव फरायहरबाय ओमफ्राय जोङो नै गथायबारि सार्कोलनिफ्राय जोङो BDYC कनफारेन्सआवहाय थांनो नागिरदों ओमफ्राय जोङो दा सार्केलावहाय ज' जाहैगोन आरो गामिनि चार्चआव दङ ओमफ्राय दा सोर सोर थाङो ओमफ्राय जोंना बासआबो सफैखाबाय हनै ओमफ्राय जोङो थांनो थाखाय रेडि ओमफ्राय आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोन बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांबाय थादो रेडि जाजोब्बाय गाखोजोब्बाय रनिकाता थांगासिनो बास गंसे जाखाबाय जोंनि गोजाननिफ्रायनो जों गामिनिफ्राय आरो सार्केलाव दंबावो बिसोर बेसेबा बुरजा उन्दैफ्रा हाय होनहरजोब दे हाय होनहरद'नो थोनबा थोननानै जों गारि गाखोबाय होनदों जों गारि गाखोबायथ' जों माबायाव थांसै मा होनोमोनलाय माबायाव समायावहाय रनिकाता रनिकाता खाथि मा होनोमोनलाय बे बरपार ना मा होनदों औ थांनोसै आंखौ नुगोन गाइसमोन रनिकातानि मानसिफोर आंना थांनायाव लासिनाय दंखायो ओमफ्राय जोंना गथायबारि सार्केलनिफ्राय बासआ गंनै आरोना ओमफ्राय जोङो दा बेयाव सार्केलावहाय खासियाबारियाव सफैबाय खासियाबारिनिफ्राय जों ज' जानानै थांसै आरो ओमफ्राय नै जोंना बेनारा बेनो ओमफ्राय जोङो दा नै प्रेयार खालामनो थाखाय ज' जादों आरोना माने जोङो मोजाङैनो मोजां सहैनो हायो आरो मोजाङैनो प्रग्रामफोराव बाहागो लानो हायो बेनि थाखाय प्रेयार खालामसै इसोरनियाव ओमफ्राय नै दादाया एसे बुजायदों आरो प्रेयार खालामनायनि सिगां मोनसे बाजि जायो है आं लोगोजों जिरायनांगौ ओमफ्राय जोंना नै ज' जाजोबबाय ओमफ्राय आङो दिनैहाय गारिखौनो गाखोनो हाया जादों आरो ओंखायनो आङो लामाफोरखौ बांद्राय भिडिअ लाबोआखिसै ओमफ्राय नै खेबसेनो सफैनायाव आं भिडिअ लाफैदों आरो माने बानाय मोननानै उन्दुबोबायसो थादों आङो ओमफ्राय नै जों कनफारेन्स जानाय जायगायाव सफैबाय रनिकाता बरपार होनो आरोना जायगानि नामा गौरां सार्केलावहाय जादों ओमफ्राय दा कनफारेन्सआव सफैबाय जेबो सिनायानो नै ओमफ्राय जोंना सार्केलनिया ओमफ्राय जोंना जायगाया स्कुल न'आव थानो मोनबाय गारानो जालांहां गगा मोननाया दाबो बिसिना बवाखै जोङो बिसिना बना लाग्रोनोसै आरामनो ओमफ्राय माबानोसै ना दंखायोना हनै जा गिदिर सोरनि फुख्रिनि लायखै सिनायनो नागिरा बरपार बहरफुरहाय गाबोनहाय जोङो दिनै जानानै आरो बे समाव सिदांहैयो मोनायावसो देलायना फैनांगोन मेरला सिला हमै हमै लांनांगौ र' थांबा
नै नङा दा बर' ट्रेडिसनेल डिस बेयाव एम्फौ फिसिलायलायदों दा नै दाउखौबो खेबालाय एसे दाउसिनखौबो हनै दंफां सौग्रावगोन खेबनानै नामा र' दाउसिन गोजाथार माथो बिरलाजोबथारदों जेरावबो दाउसिन बिरलाजोबो प्लेकस गथायबारियानो फार्स्टआव होननाय जोंना सबसे लास्ट नालाय ओरैसो लास्टनिफ्रायसो ओरैसो हरै मोनबा माखासेयालाय हरै मोनबा ओरै मोनबा बाल पेन्डेल सिङाव सिक बारनाया हान्थिग्राफोर थायोना गुवार खालामनायानो मोजां जादों गथायबारिना जोंना खारनांजोबदोंसो बेखौल' खालामनायावनो मोसायै बेखौ बाख्नायदो थार गोनां आगजु दामनानै आरो सिफुं सुनानै बेखौ बाख्नायदो रिंग्रा जथा दामनानै बेखौ बाख्नायदो गोबारै बुग्रा खावांखौ दामनानै बेखौ बाख्नायदो बयबो हां गोनांफोर फोरबोखौ बाख्नायदो नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो जोङो इसोरखौ जोङो बाख्नायनि बे समावहाय जोङो गुसुं जों इसोरनाव आरज खालामनि The scriptures portion has been taken from Philippians chapter 3 verse 12 to 14. आं फरायगोन बासायगिरि जिसुनि मुङै थांखिखौ मोननो हास्थायनाय थांखिसिम सहैबाय एबा देरहाबाय होननानै आङो बुंनानै लाया जेनि थाखाय ख्रीष्टआ आंखौ गावनि लागै हमबाय बेखौ मोनहैनोसो आङो होसोगासिनो दं बिदा फंबायफोर थांखिखौ मोनहैबाय होननानै आं सानाखै आं बे मोनसे खामानिखौनो मावो उननिफोरखौ बावगारनानै सिगाङाव थानायखौ मोनहैनोसो हाजासे होसोदों बिनिखायनो आङो थांखियाव सहैनानै बान्थाखौ मोननो थोंजों होसोदों बेनो जाबाय जिसु ख्रीष्टजों जोबनो गैयै गोथांखौ होनो इसोरनि लेंनाया जिसुनि मुङै आमेन आर'नाइजों बरायनानै लागोन आरो बेखौ बरायगोन जोंनि भाइस प्रेसिडेन्ट सार मजिद बसुमतारी बेनिखायनो सारखौ मोखाङाव फैनो खावलायबाय आरो जोंनि भाइस प्रेसिडेन्ट सार मजिद बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायदों This brother is a star for us because only a few of us have been able. He is working as the principal of a theological college. We are proud of him. जों बिथांखौ लानानै जोबोद जों BDC बा BDYC जों गोग्गानाय दं इसोरनियाव Christ आं फोरबोनि गेजेरजों गासैखौबो मावफुंनो हायो बे आयदाखौ बुंथिनो लागै जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय आलासि सार रेभरेन्ड बगेन बर्मन बसुमतारी पास्टर गौरां सार्कोल
बिथांखौबो जों बरायनानै लागोन बिथांखौबो मोखाङाव फैनो थाखाय आं खावलायदों आरो बेखौ जोङो जोंनि BDYC नि भाइस प्रेसिडेन्ट सार जिबियन मुसाहारि बिथांनि pastor of Gaurang Circle. Thank you, sir. 4 of them have been able to arrive here. बेनिफ्राय फोराव दङ थर्डआव दङ ढेकियाजुलि Circle. Please. 33. Give it applause. बेनिफ्राय दङ उदालगुरि Circle. उदालगुरि Circle-निफ्राय बेसेबां सफैदों आंबो included. Yes 85 किन्तु नैबे रेजिस्टाराव दासिम जानाय रेजिस्टार खालामनो मोननाया 72. Thank you so much. बेनिफ्राय दङ गहपुर Circle. Please have a stand up and show yourself. Okay. Huge number. बिथांमोना 79. Okay, thank you. Very good. Thank you. बिथांमोनाबो सफैदों 75. फिसा सार्केलब्लाबो गोबां माने मेम्बारफोर लानानै फैदों बेनिफ्राय जोङो नुनो मोनगोन मथामबिल Circle. प्लिज मथामबिल Circle-निफ्राय नोगोद 90 जन 90 रोजा साबायखर थाबाय बेनिफ्राय बे लकेल Circle गौरां Circle अनानैबो गसंनो दे बेसेबां दं नायनोसै जों अके बेवहाय रेजिस्टार जानाया जाहैबाय 108 जन बेनिख्रुइ बांसिन दं होननानै आं फोथायो बेनिफ्राय जोंहा दङ गुथियाव गथायबारि Circle जाय सार्केलाव वेस्ट बेंगलबो दंफायो अके थैंक यू सो मच जोबोद गोबां फैदों 125 बिथांनि थाखाय एसे खेबसे गोबारै खबनानै होबाय बेनिफ्राय जोबनायाव दङ जाबाय बयनिख्रुइ देरसिन Circle आरो बिथांमोननि Circle-नि मुङावनो जोंनि देरसिन सारबो बे बङाइगाव Circle बिथांमोननिफ्राय बेसेबां फैदों अननानै गसंनानै गावसोरनि सिनायथिखौ होयोब्ला हामगौ बङाइगाव Circle प्लिज अके बिथांमोना 142 हाईएस्ट नम्बर थैंक यू सो मच ओंखाम जाग्राबो जि गोजानखा सबाथि गहपुरावसो फुजोबलायनाय ओमफ्राय सेस बेसेबा गोजानाव ओंखाम उखैनो हालानो बेस्रा बे हासंसारनि मानसिफोर होनदोंबा हनै बैयावसो ओंखाम जाग्रा थिलियानो नै बेवहाय बयसफोर थादों ओमफ्राय फिसा खारलांबानो मोनोहाय माथो खुवायानो लान्च थानांगौ गाज्रि दा इसोरो इसनो नायनांगौ ओमफ्राय थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय नै खुवायाबो जि खुबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै सोरबाफोर कनफारेन्सआव फैयोबा लोगो मोनोबा रायलायबानो जाबाय गाबोननिफ्रायसो मेन प्रग्रामा जागोन नालाय ओमफ्राय गाबोन सोर फैयो लोगो मोनगोन